Dimakosi biap bathau gौथुमनि थामसेथि बोसोरसालिया जथुम्माया मैया गाहामैनो जोबलांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकोसी बियाब बाथौ गौथुमनि थामसेथि बोसोरसालिया जथुम्माखौ दिमाकोसीनि गिलाबारि माइनाव फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादोंमोन। बे जथुम्मानि गेवलां मेलनि सिगां फुंबिलि समाव आरज गाबनाय, धोरोमारि आनजादनि बान्था राननाय एबा मान बावनायजों लोगोसे रुंसारि खगेन बर'आ गोसोखां धोरोमारि सावराय मेलखौ फारियै खुंफुंनाय जायो। गेवलां सावराय मेलावनो गाहाय आलासि महरै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि सलेन दैमारिया बाहागो लायो। लोगोसेयैनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि सुबुंसा मोसाहारि, जौस्रां बर', बड'लेण्ड आबादारि आफादनि नेरखां खाख्लारि, दिमाकोसी दखरा एबसुनि आफादगिरि लबराम बर' आरो दिमाकोसी बियाब बाथौ गौथुमनि मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्राबो बाहागो लानानै जाफुंसार होयो। जोंनि बाथौ धोरोमा उन्दै बैसोआव हाबा जानायनि बेलायाव बेखौ गोख्रोङै जोङो राहा लादों आरो मालाबाबो जोंनि धोरोम गौथुमा आफादा उन्दै बैसोआव हाबा जानायखौ मालाबाबो माबा खालामा, सापर्ट खालामा, मदद खालामा। जोङो जेसेबां हायो जोंनि जिथु नंगुबै बैसोआव हाबा जानांगौ बेयावसो जोङो बांसिनै जोङो गुरुत्त होनाय जादों। जिहेतु जोंनि धोरोम गौथुमनिफ्राय बा आसार खान्थि आसार बायदियै बा धोरोमनि खान्थि बायदियै जोंहा बे हाबाफोरखौ होनाय जायो। दा हाबा होनाय जायफोर आसारिफोर दङ, फुजारिफोर दङ, बिथांमोनखौ जोङो गोख्रोङैनो बिथोन होनाय जाखादों जे उन्दै बैसो बा आन्डार एज बैसोनि गथ' गथायफोरखौ जोंनि धोरोम गौथुमा माब्लाबाबो गनायथि होआ। बेखायनो आरो बेखौ जोंनि धोरोम गौथुमनिफ्राय मालाबाबो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों गनायथि होआ। दिनै सुबुं माहारिनि गेजेराव जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि आरो जों सुबुं माहारिनि जौगानाय, सोरगिदिं जौगानायनि बेलायाव जोङो धोरोमखौ लानानै जोङो खामानि मावनांगोन आरो बे धोरोमनि बा इसोरनि बोसोन बायदियैनो जोंनि गासै सुबुंफोरा बे बेलायाव खामानि मावनांगौ दं होननानै आङो बयनिसिमबो बे मिथिसारखौ हरनाय जायो।